বাউন্ডারি ওয়াল দি পালে অকুপাইড করিব বিচাৰিছে ওই একজন ব্যক্তিয়ে চন্দন পাল সজন পাল ৰঞ্জন পাল এই পাল जोङो बर' नालाय बर' हिसाबै सिनायथि होगोन आरो जोंनि रावा बर' आरो जों जिहेतु ब्रह्म धर्म फालियो बे ब्रह्म धर्मआ मोनसे हिन्दुनि मोनसे फिसा बाहागो पार्ट गतिके जों सिगांनिफ्रायनो हिन्दुइज्म लिरबोयो दा बे हिन्दुइज्मखौनो जोंनि ब्रह्म धर्मारिफ्रा लिरगोन आरो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि बेलासि समनि गोजोननाय जासि हरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनै आं नोंसोरनो फुङाव भिडिअ हगारनो हायाखै थेवबो आङो बेलासिनि सेस्था खालामनानैब्लाबो टाइम दिहुननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय। रायजोफोर दिनै जों गिबिसिनथाराव सावरायगोन नैबे दै लोमफब जानानै सहायनांनाय सुबुंफोरनि सायाव एसे भिडिअ बानायनाय जागोन। नैथियाव आङो जोंनि बर'निनो सासे फेमिलि एनिथिं एमजेनि फेमिलि बिनि सायाव एसे भिडिअ बानायनो सानदों। थामथियावहाय नैबे क'क्राझारावहाय हा सेटलाबनानै लादलायनाय बेनि सायाव आं भिडिअ बानायगोन। जोबनायाव धोरोमखौ लानानै सावरायलायबाय थानाय आं भिडिअ बानायनानै होदोंमोन आरो ससियेल मिडियायावबो नोंथांमोना खोनाखादों। दा ब्रह्म धोरोमनि सासे मावथिनिफ्राय मा खोथा बुंदों नोंथांमोना बेखौबो नैबे बिथांनिफ्राय ससे खोनासंब्लानो जाबाय। बे समाव रायजोफोर नोंथांमोना नैबे सावगारिखौ नुदों गोबां आसामनि शिबसागर धेमाजि जिल्लायावहाय न'खरफ्रा थेर बेथेर जाबाय, ओंखाम मोनजाया जाबाय, गाननो जोमनो गैया जाबाय, लाइ लथर गासैबो धोन सम्पति खहा जाजोब्बाय। सोरबाया न'खरनि मानसिया गोमाजाबाय। दा बेफोरखौहाय सहाय होनो थाखाय जाखिनि नोंथांमोननि आखायावहाय थाइसे थाइनै दङ आथिखालावहाय थांनानै हैनो हायाब्लाबो गुगोल पेनि गेजेरजोंहाय नोंथांमोना फन पेनि पेटिएमनि गेजेरजोंहाय गुबुन गुबुन एप्सफोरनि गेजेरजोंहाय नोंथांमोना फैसाखौहाय अनलाइन ट्रेन्सफार खालामनो हायो, सहाय होनो हायो। नोंथांनि थाइसे थाखानि थाखायनो बिथांमोननि गोरिब न'खर आरो बिथांमोननि सहायनांनाय दैजोंहाय लोमनानै थाजानाय जानो मोनै ओंखाम मोनजायैफोरनि थाखाय बोथिसे जाहोनो हायो। दा बेनिखायनो आं भिडिअखौ लानानै फैदों। नैबे QR क'डनि थ्रुयै बे QR क'डआ आंनि नङा दे रायजो राजा नोंथांमोन, आङो शेयारबो खालामनानै होखादों। बे QR क'डआ जाहैबाय बर'निनो माखासे राइडारफोर जायखौ जोङो गल्डेन लेंगुर होननानैहाय राइडार क्लाब जोङो मिथिनो मोनदों आरो नोंथांमोना बेयाव स्केन खालामोब्लानो गल्डेन लेंगुरनि बेयावहाय एकाउन्टखौहाय नुनो मोनगोन। दा नोंथांमोना बे गल्डेन लेंगुर QR क'डआवहाय स्केन खालामनानैहाय थाइसेब्लाबो थाइनैब्लाबो मदद खालामनानै हरब्लानो जाबाय। इयुनाव बिसोरो फैसाखौ कालेक्ट खालामनानैहाय बै शिबसागर धेमाजियावहाय दैजोंहाय लोमफबनानै थानाय रसा नांनानै थानाय गोरिब न'खरफोरनि गाननाय जोमनायनि सायावहाय एसे बिथांमोनाबो लांनानै मदद हैनो हागोन होननानैहाय आं सानदों। रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौबो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय। जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो भिडिअबो बानायनानै होब्लानो जाबाय जेन' गोसो गुदुं सुबुंफ्रा बेयावहाय थाइसे थाइनै फैसा हरनो हानाय बायदि। दानिया नैथियाव फैदो रायजोफोर। मैया आङो नुनो मोनदों एनिथिं एमजेनि फेमिलि आरो मा होनो प्रिति नार्जिनारिनि फेमिलि। हयथ' बै गुबुन सासे फेमिलिखौहाय आं मिथिला रायजोफोर। नाथाय बे सानै फेमिलिखौहाय जे गोरोबज्लायनायखौ नुदों बेखौ आंबो गोसोआवहाय गोजोननाय मोनदों। मानोना हिनजाव लानाय जुलि जानाय संसार जानाया गथ' गोरलैफोरनि हाद्रिबारियावहाय फिथा हमनानै ओंखाम ओंख्रि गेलेनाय नङा रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथां एनिथिं एमजे प्रिति नार्जिनारियाबो गावनि बेंगलावहाय थानाय बिमाफोरखौहायल'सो माने नोजोर होनायनि थाखाय बेफोर जाथाया जादोंमोन खोमा होननानैहाय आङो सानदों। आरो एनिथिं एमजेआबो गावनि असे बिसिखौहाय गावजों लोगोआव मोनफाबाय थायैनि थाखाय हयथ' बिग्रायखांदोंमोन खोमा होननानै आं सानदों। नाथाय दा खहाया सोरनि जाखो? खहाया जाबाय जाहैबाय नैबे सासे सिंगेल लाइमोन सिख्लानि थाखाय खहा। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै एनिथिं एमजेखौहाय बेबायदि गोरोबज्लायनानैहाय गावनि फिसाजोंहाय जे बिथाङा रायजो जानायनि आरोबाव माने
गोरोबनानैहाय आगान सुरफिनबाय बेखौहाय आङो नुनानै गोजोननाय मोनदों आरो एनिथिं एन्ड जे जिबनावबो बेबायदि माब्लाबाबो दा खालामसै मानोना नोंखौ आंबो मिथियो दे नोङो सासे मानो फोथायारिनि फिसा दा बेफोरखौ जोङो सिन्था खालामनानै नायोब्ला जोंहा गोबांथार बुंनांगौ बाथ्राफोरबो दङ नाथाय माखासेखौहाय आं बुंथ'ला रायजोफोर दा जेखि जादोला एनिथिं एन्ड जे नोंसिनि बेबायदि गोरोबज्लायनायखौ नुनानै नैबे फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनि मालिकआ गोजोननाय मोनदों आरो जाय स्ट्रिलिना नार्जारि बिथाङाबो बे बिनानावा गावखौनो हमथानानै थाब्लानो जाबाय नोंथाङा माब्लाबाबो बेफोरबायदि आरोबाव मावनोबो दासानसै मानो होनोब्ला नों गावनो मिथिखागौमोन दे गोरों गोरा जाखानानैहाय माब्रै सोरनि फान्दायनायाव बेफोरबायदि मानो खैसाराव गोग्लैखो बेखौहाय नों गावनो बिजिरनानै नायदो थामथियाव रायजोफोर जोङो सावरायलायनोसै नैबे क'क्राझारावहाय हा सेनानै लानो नागिरज्लायनाय बबेयाव थैनानै थाखो आथिखालनि दैदेनगिरि सरकार मावथिफ्रा बहा एब्रेनानै थाखो मानो बेफोरबायदि खालामजाखो आरो जों खोनानो मोनदों नैबे दानि बिपिएफ पार्टिनि सरकारावहाय थानाय मण्डलजों लोगोसे फरेस्टनि खामानि मावग्राफ्रा जेबो मानो दायथ' लायाखै मावनानै होनो गोसो गैया अब्ला नायदो बर' ट्राइबेलनि हाखौ सोर सेदों नन ट्राइबेलफ्रा बर' ट्राइबेलनि हाखौहाय सेफैनाय सरकारि हा नुयोब्लानो आवग्रिनानै थाफैनाय खालि हा नुयोब्लानो जायगा लाफैनाय बेफोरबायदि माबोरै जानो हाखो हा रायजोफोर बेफोर गासैबो पावारफुल सरकार बिपिएफ पार्टिनि दारै जादों दिनै बेल' नङा जालांबावगोन आरोबाव गोबां जानांगौ दंबावो जागोन रायजोफोर गोबांथार नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायावबो नुबाय बारग' आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा हाग्रामा महिलारिनि समावहाय आथिखालनि सरकार 9 दाननि सरकारावहाय मा जाथाय जाबोखो बेखौहाय बिथाङा पस्ट होनायबो जोङो नुनो मोनदों दा नोंथांमोनाबो मिथिगौ दा बेबायदि सरकारखौनो जोङो मानो फैसानि थाखाय मदद खालामदोंमोन दिनै मानो बेबायदि बाङालिफोरजोंहाय हा सेनानै लानो नागिरजाखो बेनि फिननायखौ होदो दाना रायजोफोर सिगांनि समावहाय इउपिपिएल सरकारनि समावहाय बेखौहाय क्लियार खालामनानै होखाबायमोन होननानै बुंदों नाथाय माबा मोनसे खामानि बाखि मावनो दंबावो बेखौनो मावाखै होननानैहाय जोङो दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोनबाय अब्ला बेफोरखौहाय बिपिएफनि सीएमआ बर' हारिनि थाखाय मावनो जुदि सीएम जायाखैब्ला सोरनि थाखाय सीएम जादों बाङालिफोरनि थाखाय सावथालफोरनि थाखाय राजबंशीफोरनि थाखाय रायजो राजा नोंथांमोन बेनि फिननायखौ नोंथांमोना हरब्लानो जाबाय जोबनायाव सासे ब्रह्म धोरोमनि फोसावगिरिया मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंदो बे जाबाय दा जितु मोनसे सेन्सास हारिफोरखौ लानानै मोनसे सेन्सास खालामनांदों भारत सरकारा माने बबे हारिया बेसेबां अनजिमानि दङ बेखौ मोनसे सेन्सास खालामनो थांखि लादों बेवहाय मा जोङो बर' हिसाबै बर'नि सानखो जितु सुबुं अनजिमा बेखौ जोङो दिन्थिनांगौ बे जाबाय बेवहाय कलम थागोन कलमा जाबाय जेन'बा मा हारिनि जोङो जिहेतु बर' हारिनि जोंनि जितु हारि बे बर' बेखौ जों लिरनांगौ आरो जोंनि रावा मा जिहेतु जों बर' जोंनि बिमा रावानो जाबाय बर' बा बेखौ लिरोबा जोङो बर' बे सिनायथिया थायो ओमफ्राय धोरोमा जाबाय मा मोनसे हारियाव गोबां धोरोम फालिनाय सुबुं थायो गुबुन गुबुन आसामिस हारिखौ होन पान्जाब हारि जातिफोरखौ होन बिसोरनावबो हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान बेबायदि गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफोर दङ थिग बिदिनो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो हिन्दु थाबाय ब्रह्म थाबाय बाथौ थाबाय बा ख्रिस्टान थाबाय बा गुबुन गुबुन धोरोमारिफोर दं बिसोरो गावबा गावनि धोरोमखौ सिनायथि होगोन गावबा गावनि धोरोम माबा हिसाबै नाथाय बिसोर बयबो बर' बेखौ सिनायथिखौ होनायाव जेबो बाधा गैया गावबा गावनि जे बिमा राव बेखौ सिनायथि होनायाव जेबो रावहाबो बाधा थानाङा बेनो जोंनि ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनि फारसेबो बेनो जोंहा बेवहाय नांलाय खमलाय जेबो खालामनो गोनां गैया जोङो बर' नालाय बर' हिसाबै सिनायथि होगोन आरो जोंनि रावा बर' आरो जों जिहेतु ब्रह्म धर्म फालियो बे ब्रह्म धर्मआ मोनसे हिन्दुनि मोनसे फिसा बाहागो पार्ट गतिके जों सिगांनिफ्रायनो हिन्दुइज्म लिरबोयो दा बे हिन्दुइज्मखौनो जोंनि ब्रह्म धोरोमारिफ्रा लिरगोन आरो बेफोरबायदि धोरोमनि बाथ्राखौहाय लाबोनाया मोजां नङामोन नंगौ बिथाङा थिगखौनो बुंदोंना
जोबोद मोजांनि बाथ्रा बुंदों बिथाङा। दा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय धोरोमखौहाय लानानै दावराव दावसि सोमजिहोग्राया बुंनो थाङोब्ला बाथौ धोरोमनि मानसिफ्रानो। नोंथांमोना गाज्रि दामोन, नाथाय सारा भारतआवनो सारा देशआवनो बेबायदि धोरोमजोंहाय मोनसे जाथिया नांलाय खमलाय खालामनाय जों नुवाखै। हयथ' नोंथांमोना बे बाथौ धोरोमनि मानसिफ्रा RSS नि मानसिफोरजोंहाय नारसिन जादों। UP बायदियावहाय जेरै सोलिगासिनो दङ बेबायदिनो हयथ' खालामनो नागिरदों। दा UP आव माथो गोजोन दङ? हा रायजो राजा नोंथांमोन, मा सान्थि दङ UP आवहाय? झारखन्डआव मा सान्थि दङ? बेखौ नोंथांमोनाबो साननानै नायलाय। गोजोनखौ लाबोनोब्ला जोङो हारि धोरोम गासैबो खौसे जालायनानैसो जोङो माने सोलिलायनांगौ। आरो फारसेथिं सेन्सासनि बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना ना, बाथौ धोरोमनि जायफ्रा माने बाथौ सिबियारि बिथांमोना सेन्सासनि बाथ्रा बुंबाय थादों। सेन्सासजों धोरोमजों माब्लाबाबो एखे नङा, बेयो गुबुन गुबुनसो, मिथिबायना? सेन्सास नांगौब्ला जाति हिसाबैसो सेन्सास, सुबुं अनजिमा हिसाबैसो, बेवहाय धोरोम हिसाबै सेन्सास नङा। बेखौहाय जों बयबो मिथिखागौ। आङो सिगांनि भिडिअ'आवबो हगारखाबाय आरो सोरबा सोरबाया उल्था फाल्था कुइसन खालामहरदों माने कमेन्टआवहाय। दा बांद्रायखौहाय आङो माने डिबेट खालामलायनोबो गोसो गैया। मानो होनोब्ला नोंसोर गावबा गावनो साननानै ला। जुदि नोंथांमोना बेबायदि सानदोंब्ला नागालेण्डआबो ट्राइबेल हारिनिनो स्टेट, मणिपुराबो ट्राइबेलनिनो स्टेट, मिज'रामाबो ट्राइबेलनिनो स्टेट आरो माने अरुणाचलाबो ट्राइबेलनिनो स्टेट। बेयावलाय मानोथो हिन्दु ख्रिस्टियान जायाखै? मानोथो हिन्दु बाथौ ख्रिस्टियान जायाखै? बेखौबो नोंथांमोना सिन्था खालामदो। जोंनि बर'नि गेजेरावहाय दाल' नङा, बै समाव BPF पार्टिनि समावबो बेबायदि हिन्दु ख्रिस्टियान खालामलायनो नागिरनाय थासारिया सोमजिदोंमोन, नाथाय बियो गोमानानै थांफिनदों। आरो जिबनावबो हिन्दु ख्रिस्टियान माब्लाबाबो दावहा नांनानैहाय गोजोननाय मोननाय नङा। बेखौहाय नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय। जों जौगानोब्ला खौसे जालांनांगोन। धोरोमाबो जोङो गोसोबायदि गाव गावबागाव जायखौ फालिनो गोसो बेखौनो जोङो फालिनो थाखाय सुबिदा होनांगोन। भारतनि माने आर्टिकेल 25 निफ्राय लानानै 28 सिमावबो लिरनाय दंखायो। धोरोमखौहाय गासिबो गावबा गाव गोसो बायदि फालिनो हानायनि बेवहाय लिरनाय दंखायो। अब्ला बेखौ मानो सिफायनो नागिरदों? बेखौथ' सिफायनो हायाना। दा बेनिखायनो आङो जायफोरखौहाय आङो धोरोमनि बेलायावहाय बाथ्रा बुंनानै होबाय, नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय, मिथिबायना? मानोना आंबो ख्रिस्टियान, नाथाय आं ख्रिस्टियान हिसाबैनो ख्रिस्टियानखाय गुबुननि धोरोमखौ मुगैदों बे नङा। गावबा गाव धोरोम, गावनि गोसो, मिथिबायना? जायनो जेखौ साननानै खुलुमो बेखौनो खुलुमो हो। नाथाय सोरनिबा धोरोमखौहाय गोदोना सरसोबनानै नारसिनथारनांगौ बे नङा। दा बाथ्राया जाहैबाय सेन्सासआ गामि गामि हाबगोन। सोरबा सोरबाया सोरनियावबा सोरबाया बेंक एकाउन्ट डिटेल्सफोरबो बिनो हागौ, डकुमेन्टस डिटेल्सफोरबो बिनो हागौ। बेफोर समावहाय नोंथांमोना एसे साबधान जा, मिथिबाय दा? OTP बिनाय, बेंक डिटेल्स बिनाय, गारि मटर दंना गैया, साख्रि बाख्रि दंना गैया, बेफोरबायदि कुइसन खालामनायावहाय एसे साबधान जाब्लानो जाबाय। गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।